दिनै पार्कआव बेरायनो फैदों नै पुरा घेराव गिदिंगोन आरोना जों दिनै बेरायनो मोननायावनो गिदिंखानोसै स्टुडेन्टसफोरा स्कुलाव मा जादोंथाय पुरा दावरावथार मेथाइ रोजाबनाय मोसानाय जादों खोमा दैलाङावथ' एबार आंसो आं मोनसे हैजां मैजां जागोन नैबे हैलाङाव झुलना जानोसै जोङो मासे बरिया नै फाख्रि दंफाङा नालाय हैजां मैजां जाग्राया स्टुडेन्टसफोरखौ नुनानै लाजिनानै दलद थाना होबाय इथिना आर गोसा जालाय नै बिथांमोनखौ लाजिदो गथ'आ गोसा खालाम गोसा खालाम बारा एफा लासै जना होबासो दा लेंलेंसो इथ' मोनसेयानो गैखाया आं झुलना जादोंमोन खायलेंलें रानिया नारदोंमोन आरोना ओमफ्राय जि खायलेंलें गोलैनोसो नागिरो गिखाबाय आं एकदम ओंखारखाबाय गिनानैनो एबार थांनोसै न'आव फैद' हा गेलेबाय थांसै नामा हा फाय थांसै गथ'फोरा गेलेनो नागिरदों इयाव बे फाख्रि दंफाङा मासे साइजखा आरोना दुखानाव थांदोंमोन जोङो नै लाहरि जिरा मोनसे लानानै फैबाय बिमा फिसा थांगोन होननाया ओइ दंफां सिंखौ बिराद मोजां नुयो आङो बै दंफां सिङाव थांनि एबार हाब्रु गोजा इथि फैना सेन्देलाव हाब्रु नांगोन नैबे दंफां सिङाव फट' थिखांनो फैदो आरोना सायहाथार मारै जागोनथाय नाय इनि पस्ट होनायखौ नाय फट' जाबायदो बेलेग पस्ट खालाम बेलेग पस्ट खालाम बेलेग पस्ट खालाम आरो बेलेग जाबाय अ इदिसो खालामो हा आंनि जा गिखायो आं एखेबारे गोलैजानो इदि खालामो जि गुवार गुवार खालामखायोना